गोदान ओरै फैदों ओरैबो हाग्रामा सारनिबो नोंथांमोना नुदों रायजोफोर उन्दुनायनि सिगां दसे सम आं नैबेखौसो फोरमायनो फैदों बिटिआर ट्रेक्टरनि सावगारि दंफायो पेजआवहाय गोबां माबा माबि बानायगासिनो बानायबाय था नाथाय बिदिजों भटखौ मोना आरो बिदि ट्रल बानायनाय मानायजों सोरबा ट्रल खालामजाग्राया गोग्लैया जाय ट्रल खालामनो गोसो जायो हिंसा सानायजों मेगन सानायजों बेसो गोलैयो आंनि मिथिनाय बायदिब्ला आरो मोनदांनाय बायदिब्ला हाग्रामा सारजोंबो जायो बेखौ बयबो मिथिखायो एडिट आरो आंजोंबो जाय होदेरगासिनो दङ माथो होनबावनो जेबो बुङा बेखौ खालामनानैनो गोजोननाय दङब्ला सोरबा सोरबा हरदों आंनो वाट्सएपआव आं बुंहरदों लेट देम टु एन्जय नाथिं इज पारमानेन्ट बिसोरखौ एन्जय खालामनो हो एन्जय लानो हो बिदियावनो गोजोननाय दङब्ला एमएलए इलेक्सन बा एमएलए मेम्बार अफ लेजिस्लेटिभ एसेम्बलि बेनि बिसायख'थियाबो खाथिसै बे बिसायख'थिनि गेजेरजोंहाय आसामनि गोदानै चिफ मिनिस्टारा सोर जागोन नैबे सायख'जाहैगोन दा नैबे समसिमाव बावैसो समा बारा गैला बय सोरखौबा इडिट बानायनानै सोरबा सिख्लाखौ होफानानै मानानै बिदि बुंबा जे भट मोनगोन माइनास खालामनाय जागोन बेबो नङा थारैनो जायखि पार्टियानो जा देरहानायखौ रायजोनि अनसायनायखौ लुबैदोंब्ला मोजां खामानि मावनानै देखाय डेभेलपमेन्टजों लोगोसे माब्रै रायजोखौ फोथायहोनो हागोन बैफोरखौ खालामनानै देखाय अब्ला पार्टिनि थाखाय प्लास पइन्ट जागोन आरो जुदि बेफोरखौ खालामालासिनो मूर्ख टाइप इडिट खालामनानै माबा माबि हगारबाय थायोब्ला बेखौ आजिखालि सिनायखायो इसिबां जाम्बा जाम्बि गैला आजिखालि बयबो मबाइल सेरनो रोङो थुनो रोङो साननो हनो रोङो बेखायनो बेफोरबायदि इडिट खालामबाय थास्लायस्लाय मा मोजां मावदों सोर लिडारा फर द बेटारमेन्ट अफ आपकामिं जेनेरेसन बेफोरखौहाय दिन्थि मानो होनब्ला रायजोआ थरख' बिथरख' माबा इडिट खालामलायबाय थानाय बेफोरनिफ्राय साबसिन जाय नों मा मावनो हाखो बा मा मावनानै देखायखो नैबेफोरखौ बांसिन नागिरो आरो बे ससियेल मिडियाखौ पजिटिभलि इउज खालामोब्ला बाहायनो रोङोब्ला बा बाहायोब्ला पजिटिभ रिजाल्टआनो मोनगोन नेगेटिभ बाहायोब्ला नेगेटिभआनो मोनगोन नाथाय नों सोरबा पजिटिभखौ बोरैबा फिदिंनानै नेगेटिभ खालामनो हायोब्लाबो बे दसे समल' पारमानेन्ट नङा बेखायनो मोजां मोननायफोरखौ दिन्थि नों इउपिपिएलआनो जा बा सोरबायानो जा मोजां मावोब्ला देरहाफिनखागोन बेखिनियानो आंनि साननाया बाखि जेसेबां ट्रल खालामबाय था एक्सुवेलि ट्रलखौहाय पार्टिनि बे लग'फोर पेज बानायनानै खालामनाङा पार्टियासो बदनाम जायो